दिनै उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम मोनसे गोजोन आरो खौसेथिनि कार रेलि मोनसे UPPLनि लाइमोन हान्जानिफ्राय लानाय जादों जे बड'लेण्डआव जि गासै 26टा जनगोष्ठी बिनि गेजेराव खौसेथिखौ जों जेब्लायबो लुबैयो आरो बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोन थानायखौ जोङो लुबैयो मानोना गोजोन थायोब्लासो खौसेथि थायोब्लासो जोंनि गासैबो जोंनि साननाय हनायफोरखौ जों मावफुंनो हागोन। गोलाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बड'लेण्डआव गोजोन फैदोंमोन नाथाय जोंनि सरकारा फैफिननो हायैलाय पावाराव नैबे समाव नुनो मोन्दों जे माखासे हिंसायारि थासारिफ्रा गोदानै जागायफिनदों आरो बे समाव रायजो राजाफोरनि गोसोआव गिनाय आरो समखिनाय मोनसे थासारि फैफिनदों। हारि माहारिनि गेजेराव खौसे गैयै एबा सासेया सासेनि फारसे गिनाय एबा इनाय साननाय बेबायदि मोनसे फैफिनदों। दा बैफोर थासारिफोरखौ जोङो फोजोबनानै मोनसे गोजोन थासारि दानो थाखाय थांखि लानानै नैबे कार रेलिखौ जोंनि इयुथफ्रा लादों आरो फैबाय थानाय समाव मोनसे पलिटिक्स बे पलिटिक्सखौ जोङो नीतिनि गेजेरजों जोंनि फिल'सफि आरो जोंनि जि प्रिन्सिपलनि गेजेरजों जों आवगायलांनायखौ लुबैयो। दा नंखायनो UPPL हान्जाया थांनाय समाव जेरैबायदि खामानि मावबोदों फैबाय थानाय समावबो मावगोन। जोंनि बर' गोरोबथाखौ जाफुंसार होनायनिफ्राय लानानै माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जेफोर हाबाफारि जों लादोंमोन सोलोंथाइनि बिथिङाव समाजारि बिथिङाव रांखान्थि बिथिङाव बेखौ जों अराय सम मावलांबाय थागोन आरो गोग्गो मोनसे थासारि दानानै जौगासार माहारि दानायनि एजेन्डाखौ राजनैतिक भाबे मावफुंनो थाखाय जों आवगायलांगोन। नोंथांमोनाथ' नुदों मा थासारि जाबाय थादों। दा नंखायनो बे थासारिफोराथ' UPPLनि समाव जायाखैमोन। दा बेखौथ' नोंथांमोना नुखादों। दा नंखायनो थासारिखौ मोजां खालामनांगौबा राजनितिक कमिटमेन्ट थानांगोन, साननाय हनाया गोख्रों जानांगोन आरो गोथों जानांगोन, अब्लासो हागोन।